र' एसे खारदै बाहायनायाव लागावलांना ओइ खारदै भाई दंना गैयाब्रा फाग्लालाय दंना गैयालाय माथो नोंसोरलाय औ सोरखौ सानानलाय मानसि सानदोंमोन नोंखौ होद सिपिया बिदियाब्रा बेयावनो जिराय सानदोंलाय बुंबाय जायो खारदै भाई जा सानदों बे दे जिरायदो ओमफ्राय बुंबाय खबर सबर बोरै दङ बर्थमानथ' थिगैनो दङलै खारदै भाई नाथाय आंना गोसोफ्रासो गोजोनासो मोनगासिनो दङ मानोब्रा बुल्टु बोथोरा फैलायबाय नालाय नोंखौथ' आरो जेखौनो बुंदो नों बुल्टु भाई आं देन्जारखौनो सानबायमोनलै माने मा देन्जारलाय बै इसिं खनाना दंना गैयाब्रा सिं खनाना दंमोनलै आं मैया लोखोन्दा लोंदोंमोन लायथां लागावनि र' थार' दे आं नायनो दे दे उफाय गैया दे गदो दे लाबो बाहायनो जायोलै ना खुलुमनो जायो सोलियो रावबो गैयाब्ला माथो लागाव दाहलायनानै हो जानोसै ना दे खारदै बाहाय लोंनानै नायनोसै लोंनायनानै लागाव दाहलाय नांगोना नाङा थिखिनियाव नांगोन बुस्थुआ थिगैनो दं मोजांखौ नुथारदों सेस लागाव जोंना राना दं माथो आखाइ मावलायाव रा माथो बुल्टुबाय नोंनाबो आग्ला बिदि आखाइ मावनानै बोरै जाबावनांगौब्रा बेनोथ'लै जारला आग्ला सियान सोर हिनजाव गोसोखांनो बिदिखौलाय बेनोथ' जादों दा गथ'नाया जालालै बिजों बुल्टुबाय लागाव हो आं फंसे खोथा सोंनो सानदोंलै मा फंसेल' बुल्टुबाय खर'खौनो सोंनो हागोन नों आंनाव थिगैनो दं बिनि आरो सोंनाय फिननायखौ दानो होगोन आं मिथिबाय थिगैनो दं एबार बैसागुआव ओइ स्टेप एबार बैसागुआव आगै सनालिखौ खावनानै लायनांगौलै खारदै भाई औ जागोन दे जागोन ना जायाब्रा जागोन आंबो दंना आंबो थांखागोन माथो सिन्था थौलै खारदै भाई बिदिब्ला थांसै थांसै थ' खारदै भाई थांसैलै आं ससे दोनलांसै थांदोलै खारदै भाई मासिरा बरिंब्रा दिनै बोथोरफ्राबोलाय न'आवनो थानो बालायलांबायलां बुथुमनानै थागासिनो दांलै बेरायनो मा थांनांगौ जालायखो मावबा दांना थायो नालाय बरिं मोनो खामानिफ्रा मावबासो बे दा थाब दाफैसैलाय थाब फैया सोरांबारा दिनै दा थाब फैगोन दे बुल्टुआबा न'आव दंना जाखोबा थांनांसै ना सनालिखौ एबार मानो मोना बेलाय बे बोसोराव नायनां माबायदि बियो नायथारनि आङो एबारावहाय होना लाना नायनां एबाराव नायनां जै आगै सनालि सोर मोनथारनांगौ लागायनां एसे मानो मोना बेलाय नुवा बे एबार बैसागुआव लागावथारगोन आं बेखौ ओइ बुल्टु बाहाय मा खालामदोंब्रा
मा गय फिसौ गाखाबाय दङ फाग्लासो जाखोना माखो नोंलाय ना फागुननि जावलिया बारासो नोंनाव नांबाय नामाब्रा तात बुरबाक सिबां मैगं गोनां बे ट्रेनिंखौ नुवाखै नोङो हा सुवाद साला आगै सनालिखौ खावनानै लायनायनि खोथा दं बुरबाक मोनथियाखैमोनलां बुंबाय र' सिन्था खालामनाङा नोङो बामलाबाय एसे गस्ला गाननानै लागोरनिया एबाराव सनालिया आंनिखा हौवा बे आंजों बे था जाबायबो बेनो जाबाय बिजों थिग मोनगोन नालै नोङो सनालिखौ आग्ला मोना जायो नामा मानो मोना बेलाय र' सिन्था खालामनाङा गस्ला गानना बोरै जाना जोबखोरा मोनार दुगैनांगौ खावनायनि खोथा दं फाग्ला गुन्दै जानांगौ लागाव लाब्रा ओइ लांफुलाबाय औ बे मा जनिखौबो एसे लोगोआव लांफानांसिगोनलै खामानिफ्राव एसे मोजां जानायनि लोगो न'आव लोगो मोनबा लोगो लांफासै थौ सेमिनार जहैनांगौ एसे लोगो दैखौ आं बुथुमगोन सिन्था खालामनाङा लांफुलाबाय जागोन थौ लागाव ओइ बुदुभाइ न'खौथ' मोनफैबायमोनलै मोनबाय मानसिसो दंना गैयाब्रा बेनोथ' जादों दे गाबजो हरना एसे ओइ जनिभाइ दंना गैयाब्रा माथो मानसियाबो फैदेरबायानोलै दङ पलटु आरो बांबुला औ मोजां लायफैब्रा एसेलाय दिनैलाय जानायनि खोथा नङालै औ खोथा दं सेमिनार जनांगौनि मा खोनाब्रा बैसागुनि सेमिनार जनांगौ बैसागुनि औ होमबालाय आंबो थांफानि जानानै अमा बोन्दा बायदि गुब्ला थाबा जायालै औ देरलाखौ नायनि आं एसे खबरा बेनोलै जालै बे गेरलाया मा थांदों बिथिं ए बिसोर बैसागुनि खोथा दंमोनलै आनै गेरलाजों पिकनिक जानायनि औ दे होमबालाय आं थांनि दे दे जिरायग्लांदों आं माने फंसे गोदै गांसे बुंनो सानदोंमोनलै औ बोरैबा बोरैबि मोनलायलाङो मानसिखौसो बागदावयो नोंलायदों रागाया मा मोनफैखोन आंखौ मालायनि गाङा सुवा गोदै गोथाव रायलायफैनाय बिदि जायो नामाब्रा मा सियालाय फाग्ला फाग्ला खोथा दं खोथा मा खोथाब्रा खोथा दं खोथा दंबा नों मोजां होनो हायोमोन ना बैसागुनि खोथा दं मा खोथा बेलाय दानो थांनांगौ सेमिनार संनांगौ आं मिन्थिया आं हस्टेल थांनो बालायलाङोलै दा जागोन गाबोनसो जामारगोन लागाव साला सुवा गोसथोनाय दिगदार खालामनाय नामा लागाव मानि सेमिनार खोथा रायलायबाय थायोब्रांलाय र' मा जाखो साला गोसथोनाय गैया होननाया जायो नामा जाम्बा सेंग्रा जिबनखौहाय गोसथोनाय गैया होनजायो नोंलाय मा मिथिगौ थौ बुरबक मालाबा खिथा बिदि जायो थौ फैबायब्रा फैबाय एसे सिन्था खालामनाङा लागाव हनै माथो आया नोंसोरसो खोन्थागोनजि खोन्थाफोर बायदिलाय हनैलै जोंना बुस्थुआ मानोबा नांगौनो बावाखै थौ रबाय थाङो बेरे खारदोंलै नों केन्द्राद्रा नोंखौ खारदैखौनो 5 लिटार दंनानै खेफ्लाबानो नांगौ जिरायदो खबरा थिग दं मोजाङै दङ आच्छा ओमफ्राय नोंनियालाय आंनाबो एकदम साखा साख जिरायदो आरो जयिनाबो बोरै दंलै दिनैसो नुलायनाय थिगैनो दंब्रा आंबो मुथा मुथि आच्छा बुलुबाय मा खबरमोन
खबरा दाख्लै बावखौनो माखौरांलाय आदसा बुं दे मा खबरब्रा सेमिनार जनांगौनि खोथा दंलै मा खबरब्रा जानोलै मा खबरथाय खोथा दं बेखौ बेहाय खोन्थाजाया नंगौना नङाब्रा नंगौ ओइ मा खोथा जालायलाय मा खबरब्रा बेलाय जानोलै मिथियालै बेनो बाथ्रा नामाब्रा औ मा जाखो बुंबाय नंगौब्रा नंगौ मानो नङा आदसा खामानिया मोजां माथो जागोन थांजागोन खामानिया मोजांब्रा गाज्रि नङा खिन्थु जोंनो मावनायनि सिगां बिनि फिथाइखौ होग्रोनांगोनलै बे गासिबो जाजोबगोन पाक्का दा हाक्का जाजोबगोन दा माला जाजोबगोन जागोन जागोन गाबोन होजोबगोन आं गाबोन होजागोन सिन्था खालामनाङा बैसागुआवनो लागाव मासे गरमलै दे जोंहा मोनजाबाय थाबानो जायोलै फ्रियाव थाखा फैसा मोनजाबानो जायोना मा होनो होमबा बेसेबांसो नामा फैदोंसो औ खयथायाव ओंखारनांगौ गाबोनलाय फुङावनो लागाव बबेयाव ओंखारगोन जायगाया जोङो जायगाया बै फुख्रिनि थायला दंबाव औ जागोन दे दालाय गाबोन ओंखारलायदो औ थांलायलायसैलै औ दे खामानिया बिराद बेस्थ'लै जोंहाबो दे खादे थाथ'दोलै पापरफ्रासो बायलाजोबखो ना माखो आयै है फाग्ला बिदि जायोलै बोरो सेन्देलालाय जाथों बे बुरबकफ्रा है दंखा हाब माता फैयाब्रा बिगुरफ्रालाय सासेबो है बाव जिरायथ'नोसैलां ओइ बुदुमाय नै गाबोन दंफैयो माला मोजां थादोलै बेखौ नेगासिनो आं एसे दे जाला जादो मास्रालाय मास्रा मासेया फैगासिनो दं फैगासिनो दं मा मा लाबोखो एफ्राब सिगां सफैबाय हालालाय नोंसोर दे बेदरफ्रा मा मा लाबोनाय जाखोब्रा बुलथ' जिरायगोरब्रा जिरायगोर नङा नङाब्रा जिरायगोर गांथारबायलै लुथारदोबो अब्रा मा साखु दाखु जागोन ना माथो थाइजोंसो औ होद फाग्ला जागोन नै हाब मा लानानै फैदों जाखोलै जाबायलै सालखाय दिनै मा बेदरालाय बेदर मानि रब्रा माथो गाब्रायदों जागोनांसिनो आरो थाइबेंसो जौआनो गलाजोब्बाय नामाब्रा माबा मोनसे जादों नामाब्रा आंलाय माथो जौआनो गलाजोबखो गनाया दहाय उनथिंलाबोदोंमोनलै फाग्ला बेखायसो बिदि जादों सोर फाग्ला बोरमा दोना अन्थाइ दोनखो लामायाव नाया हुस्रा थाबायनायाव आंबो लागावबाय मा जाखो एक्सिडेन्ट फोद्दा फोद्दि दे बेदरा हो लागाव जालालै गांनाय हाला लागाव सोर फाग्लाया फाबरजों लोंनांगौ जौ मा जानांगौ जाखो बिदि जायो लोगो मानसिया बोरै जाखो बिदिंलाय जायो उनाव जागोन खामानि जागोरनो खामानिया बेबायदिजों बोरै मोजां जानांगौ जाखोब्रा जागोन गासिबो जाजोबगोन थाइबेंखौबो लाबोबाय जिखौनो जानोसै मासे मारु खाना लाबोखोलै थिगैनो दंब्रा आं बालायलाङोलै देहानि थाखाय माबा फाग्ला माबा थाइबें सामफ्रामबो बेदर जाना गोलांनो लुगैदोंनो मा मोननांगौथाय आं बिदियाव बालायलाङोलै लोगो मानसिफ्रा बिदि जायो नामाब्रा जानाय लोंनायावल' आंबो गेलाङो सालाक नामा नोंसोरलाय नोंनिबा एक्टर जाखो ना माखो नों साननायाव मा एक्टरनि खोथा हिनजाव लानाया फाग्ला बे गासिबो सैस्लिबजोब्बाय बेबो मोनसे खोथाया फाग्ला दा हिनजाव लाना मालाथो लाबावनांगौलै दे जानायखौ लागोन दे मावगोन दे मावमारगोनथ' औ दे जागोन दे जागोन खालामना दुनियालाय जायो नोंबोथ' जागोन दे थांबाय दे लागाव थाइबेङा थाइबेङा होदो दे
dah ayo bingah hana ke dia होमबालाय लोंगोरनानै लानोसै ना दे लोंनानै होलांसै udah gila gerak ya hananggo dan hananggo lagaw udahlah bultu bay jual nah botu dah bultu जौआ एसे हरबावदो goran गोरान फुरिया जाग्रा लाबोबाय नोङो जायोब्रा र' jual nah botu dah bultu bay jual फाइनाल खालामनांगौ ना जोबनायाव खिन्थु जोंनो नांगोनलै ओइ बल्टु जोंनो जोबनायाव खिन्थु फाइनालाव नांगोनलै सिन्था खालामनाङा आं नोंनि उनावसो थागोन दे जागोन दे जेबो सिन्था खालामनाङा bultu bay जों दङ जे जागोन माथो लामाया जंगलनिया जाजोबखोब्रा माबायदि लामाजों नुदोंब्रा लामाया लांदां लामाजों माबायदि लामाजों लिंबोखो बुलथुबाय लांदां लामाजों फैनो नाङाब्रा होद आं थांनो बालायलांबायलै जों दिउथि नेग्रा जानोसै बुलथुबाय बुलथु जों दिउथि नेग्रा जानोसै आंसो सफैनाया बोरैथो लांदां जों फैनांगौ जाखो आं बिदि लामा नंगौथ' आरो अब्ला बालायलायोलै खोनागोन न'आ खाथियाव बायलै खारदैबाय बिसोरथ' दुमजासिगोन नोंखौ फुरा दुमजागोन बिसोर साला लागायजासिगोन लामायाबो दिगदारब्रा bultuबाय बोरै ओइ सोर जाखो जिरायथ' र' दसे आं थांगासिनो दं ए माथो आदा बुलटु मोनसैलाय औ सोरखौ बुंमोनलाय बाबु थाहैदोंमोन आं र' ए। दसे जिरायथ' र' दे जिरायथ'दोलै दसे सोन खबरबो गैया दबरबो गैया फैबाय नोंसोरो मा मोनजाबावनांगौ जाखो जोंनाव दाना माथो मोखां नायखोब्रा हो मोदायसो बाखोना लोगोसो मोनजाबाय